हेलो फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय चैनल आंनि चैनेलावहाय आरोबाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायहरबाय जोङो बहा थांगासिनो दङ होनबा क'क्राझाराव पामपुलि एक्ट्रेस मोनाव थांगासिनो दङ दा बिसिनाव थाङैनि सिगां आं समायना एक्ट्रेस मोनाव थांग्रोगोन बिनिफ्राय सानैजों जयैनो लोगो जानानै जों पामपुलि मोनाव थांगोन मानो थांनो होनबा बैसागु बोथोरखौ नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ बैसागु रंजानो एसे मोसाहैनो गोसोआव दुखु दाहा थानायफोरखौ ज्राब बावगारनानै रंजाहैनो थाखाय जोङो थांगासिनो दं आरोना लोगोफोर होमबा जोङो माबायदि रंजायो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा फै लोगोफोर फै लोगोफोर बैसागु बोथोरनि रंजाहैनि बैसागु बोथोरनि मोसाहैनि फांसनानो फ्रि बैसागो बिदि लांदां बैसागो एन्जेला नै हरदो आखाइ हरदो थौ आं हाबखानोसै सुदो हाबै थुदो सुनाथ' दे हाब एनसेक एसे उन्दुनानै जोग्रोखाबाय थुदो नै सासेया देलायगासिनो दङ दासो खेबफैनो मोनबाय ओइना हरदो मालाय जा साइज नुदो सिम्पोलैनो खानायखौ नों बिदि खालामसै खानायखौ एसे साइज नुदों मालायनिया खेराया नालाय मिलायाखिसै दायो Oh my god उल्था उल्थासो थाबाय थायो नै जि साइजखा खेरायानो सना खेराया उल्था थाबाय थायोहाय गानदो हरदों मिलायदों एबार पामपुलि मोनाव थांसै नेगासिनो दङ जोंखौ हिनजाव गोदान नङा खेरा गानबा समायना आंखौ बारा मानो समायदों साइज नुदों खेरा गानाबा बोरैबा दख'ना गाननानै गस्ला ब्लाउस गोजा गाननानै ना रेडि जाबाय जोङो दा पामपुलि मोनाव थांनोसै ओंखारबाय दा पामपुलिखौ देखायनोसै दानोसिगोन नोंथांमोना सेनियर एक्ट्रेस पामपुलिखौ पामपुलि गयारिसो ओरैसो जाथारदों जोंनिफ्रायबो सिगांसिन दं ना पामपुलिया सेनियर एक्ट्रेस दासिमबो एक्ट्रेसावनो मालाय बेहा दा फिल्म लाइनाव बारा ओंखारला थियेटार मालाय मालिक जाबाय थियेटारनि मालिक जाबाय दा बिथाङा थियेटारावनो माने खामानि मावगासिनो दङ आरो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा नुसिगोन जों मोसानोसै रंजानोसै एसे बैसागु बोथोरनि होमबा नायलांबाय थादो नोंथांमोनहा थांसै होमबा आंनि दाख्लैनि फाख्रायानो खाराखै शुटिंनिया ओरैबायदि सान्दुं खामजोबदों हा खारखानो बोरैबा आगर टिटु खालामनाय बायदि जाजोबखादोंब्रा खाराखै दाबो बे खारा माने एसे टाइम गावथ' पामपुलि ओंखारदोंमोन थिनथासोआव सहैबाबो जागोन दे होनखादोंमोन नालाय बिबारा जोंहा बिबारा गैला ओइ हेलौ हाव नाय मोननोसै ओइ मोननोसै नोंसिनिसिम औ दे मोननोसै नोंसिनाव डाइरेक्ट थांसै औ दे माबासो बैसागु जागासिनो दङ बिदि खालामो एंगेला गावखौ ओंखायनो आं नोंबो ओरैनिफ्राय खेबसिनदों नै फट' साइज ओरैबा साइज साइज नुयोथ' नै मोजां नुखायोना बिदि बानायना लाबा
जेरावनो मोनदां ड्रेन सिस्टेमफ्राबो मोजां बिसिना पाम्पुलिमोननि लामा मोनफैबाय जोङो बिलाइखौ गायनानै साइज साइजलि ना मोजां नुयोना बिलाइआ बियो मोनफैबाय ना मोनफैबाय बेखौहाय थाबाय माबायाव गासिबो एखेजोब गासिबो एखेजोब खामानिया Đây biết nè, bani nè, bani. Mấy dictar kalau mendalai. Hah? Apa dictar kayak apa? Izin dia lihat se. Sebenarnya ada kan ni kan? Angga sehari kau jemput sekian saya pro. Kanan di gua deh. Deh, ngapa sonman lani? Ah, sini dulu selang gua sisi lani. Rina jalan aja. Iya tahu sih, ini mabana ngendeng. Kita minta maaf ya. Oh. Malas. Sudah gitu. Di đây cái nào Aku lihat nih di kos. Mana बैसागु जायै जायै माने माबा जाबाय आरो गाराङाना Jala. दे बयबो हेपि बैसागु नुदो Happy बैसागु लोगोफोर. औ दे बाय दे उनाव लोगो Like मोनगोन nama bile. माबाय ब्लगाव होगोन औ दे Bye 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 bye. Happy बैसागु everyone. दे Dose थांना मोसागोन र'. आनै जोंहा पाम्पुलिनि आइ मादार बिमा बेस्रा बिराद मोजां जोंखौ माने फैनायाव बिराद बायदि रेसपन्स होदों सनमान होदों बेस्रा जा मोजां आरोना फेमिलिया बिराद मोजां बिथांमोनहा गोजोननाय थाबाय बैसागुआव फैनायनि थाखाय. औ दे थेंक इउ हेपि बैसागु औ दे होमबा ने ना Nanti kasih apa mobile lah, sedang ni kasih saya sudah. Mobile sedang ni kasih saya sudah nggak boleh. Kau isi kesem pergi bayar. Apa tu nak aku? माने एखमबा जानायजों मानायजों जोंना सेहेराया माने हिनजावफोरनि सेहेराया माबा सोलायो आरोना Kau beriakai deh. Saya beriakai. बुरै बुरै जाबाय थादे Kau kalau benar engkau mungkin songan buat posto. Engkau mungkin songan itu nama apa dia nalai ukundi thagra dia nalai. Engkau ini ukundi mau kau nang nalai. Kesem saya. Lana tu aku beri bapa ukundi thagra ke mana saya? Kau baru dengar? Nah aku mencari apa kunci lagi Beri kau kunci saya ukundi thagra kau. Tapi soalnya ukundi thagra ni siapa? Engkau ini kau mana mukau ni kau buat pergi kau engkau ni ini. Tapi hai isi sekarang kan saya ada. Macam kalau mau hai not. Mana? मोजां जोबनानै Anda ibu cina. जाहैबाय नेचारेल बिउटि Medama, si aglo, si muci menda mana yori cikra zala bayar nih hamzah bayar ambil si cikra saya ada saya bagi ya ita kau nak kanan cikra nak yori. Kemarin si budi
निफ्रायबो जागोन हामगोन ना मोजां नुगोन साबसिनगोन आरो दा मबाइला मालाय साबसिन नालाय दामिबो नालाय दा जेरैबायदि मोखां स्लिम नुदों खिन्थु स्लिम नङा मोखाङा आं नैबे सुन्दरियाथ' गुफुरथार मालाय गुफुरथार जोंनिफ्राय गुफुरसिन नुवाखै बिराद गुफुरथ' नुयो ओमफ्राय आंनो सोमसिन दे गुफुरखा आंनो सोमसिन ब्लेक बिउटिब्रा बिउटि गोसोमोन नालाय नोङो ओमफ्राय जोंहा वाइटआबो एसे गुफुरल' सानदुंजों गोसोम जाबाय आरो सिगाङावनो खामजोबखानाय आंना सिगाङावनो खामजोबखाबाय जोंहा सिकिन गैयाबाबो ओंखाम ओंख्रि खबरजोंनो गोसोम गोफा जालांजोबबाय दे होमबा दे मोसानोसै औ Good night, bye. Bể cà mini nè giờ pha rau bơ má lại gầy नै बिसोर सानै लोगोफ्रा थांसिगोन आंथ' जाहोनांगौ जाहोबाय दा गावसोरसो माबायदि मोनदों मिन्थिला गोलोमनानै नै जोंजोबबाय बयबो अबस्था गाहिनखा माने बेसरा अन्थावादे बिराद खस्थ' खालामबाय जोंखौ दाउ बेदर जाहोबाय अमा बेदर एवनाय जाहोबाय माने गाज्रि मोननो हाया आरो ना एवनानै जाहोदों जाग्राफ्रा जानोसो हायाखै ओमफ्राय Oh my god. थारमाने बिगुर गोनांमोन ना बयलाराबा नङा बिगुर गोनां थालिर फस्ला एसेल' जादों बेखायनो बैसागुनि जोंना बिदाय लालायनोसै दा थांलायनोसै बयबो रायजो राजाखौ आं बुंदों बैसागु जिहेथु दानोथ' जोबनाय नंखाया 30 तारिखसिमथ' दंखायो थ' मोजाङै जालायदो मोजाङै लोंलायदो आरो गेदेर गोलावफोरखौथ' मान सनमानथ' होखानांखागौ बोसोर गोदान नालाय दा बेखायनो जेखिनि उन्दैफोर दं बारा लोंनाया इन्जयनि थाखाय एसे लों मानो होनबा जौ लोंनायाथ' जोंनि बर'फोरनि मोनसे फेस्टिभेल बैसागुआ बोसोर गोदानाव बयबो लोंखायोआनो एफा एनैया लोंनानै जाहाथे दावराव दावसिल' दाजा लोंनो हानायखौ लोंनो हायाबा था आरो लोंखांनानै फैयोबा न'आव थांनानै सिरि उन्दुना थायो आरो गोबालाबायोबा बायहेरायाव गोबाहै बिमा बिफाखौ खस्थ' दाहो खिन्थु गोबानानै सुबोनाय मानाय दा बेनोसै आरो पाम्पुलिनि मेसेजआ बिथांमोना बयबो लोंनानै जानानै जाहाथे दावराव खालामा बेनोसै आरो होमबा जोङो पाम्पुलिमोननिफ्राय बिदाय लालायनोसै लोगोफोर होमबा जोङो उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय ना बाय बाय गुड नाइट नोंसोरखौ माबा थांदो मोनासिगोनसो बाथाराय लांथारा फैदो जानला मोनला जाथारबाय